दिनै मोननै खोथा फार्स्टआव जाहैगोन चिरां डिस्ट्रिक्टनि आं बेखौ बुंबाय थालायला नोंथांमोना नायलांबाय थानो बिथाङा मा उसुबिदा जादों मा खालामनानै बिथाङा दिनै मायाव मा खालामा बेखौ नोंथांमोना मोजाङै नाय खिन्थु आं लास्टआवहाय बिनि टपिकआ जोबोब्ला बैसोरनि खोथाखौ बुंगोन आं जिहेतु दानि सरकार बिथांमोननि सायाव बुंगोन दै थ' हेल' लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो खनसे फिन आरोबाव बरायनानै लानाय जाबाय थ' दिनैहाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि स्पर्ट्सनि गेलेनाय नोंथांमोना बिनि ससे खोनासंलांदो बिथाङा मा बुंदों। आंनि मुङा राजु गयारि डिस्ट्रिक्टआ चिरां गामिया बरलगाव बालाबारि CWE आव आङो हा फाननानै कालिसारनि एकाडेमियाव आङो 2016निफ्राय जइन जादों। बिदिब्लाथ' नोंथांमोना गासैबो गावनि फुल डिटेल्स गावनि बबे जायगानि बेखौबो नोंथांमोना खोनानो मोनबाय बिथाङा गेलेदोंमोन कालिनियावहाय WW गेलेग्रा खिन्थु बियो CWE ना मा बावहाय गेलेदों होनना बुंदों जियानो जादोंला बिथाङानो स्पर्ट्सनि बिथाङा हा फाननानैसो CWE कालिसारनियावहाय ट्रेनिं लाहैदों होननानै बुंदों। एक्चुअली जेब्ला दैजिं फेस्टिभेल जायो बावहाय कालिया ग्रेट कालि ना मा होनना बुङो WW रेसलिं गेलेग्रा बावहाय फैनानै बिथाङा बुंदोंमोन आंनाव सासे बर' दङ बिजनीनि होननानै बुंदों बियो अब्ला नै दिनै जोङो मैया दाखालि निउसाव नुजादों बियो दा मा मावनानै जानानै दं दिनै बेफोरबायदि स्पर्ट्सनि मानसिखौ जुदि प्रमद बर'आ नायाब्ला दिनैनि दैदेनगिरि बिथांमोना आवगोलनाथ' दे बिथांमोना जा हरदों खाम्फाया हरदों चन्दन हरदों हाग्रामा बिथाङाबो हरदों एफाब्लाबो हरदों खिन्थु दिनैनि दिनावहायथ' दिनै बे प्रमद बर' सरकारा प्रमद बर' बिथाङा हरनो हाथारोना दिनै बियो मा मावनानै दङ हाजिरासो मावना जागासिनोसो दङ होनबा दिनै बे हाजिरा मावना जानानै बिदि सोलोंनो माला हाजिरा मावगोन माला ट्रेनिंआव थांगोन जेब्लाना बियो गल्ड मेडेल बा माबा मोनसे मोनबोयोबा बिबारानो माथो नोंसोरसो सिगां सोग्रोहैगोन माथो न'खरनि बिमा बिफाया आर'नाइ गानहैनो बा बरायहैनो मोनग्रोबावा नोंसोरसो सिगां थांगोन नर्थ इस्टआव आं दहायबो मोनसे फुंनि बेलासिनि मैयाबो बेलासिनि माबायाव हगारदों आं भिडिअ'आवहाय दिनैबो आरो खनसेबाव फिन हगारफिननाय जादों बियो दिनैहाय नर्थ इस्टआवनो अनलि सासेल' जागोन बे बर'आनोल'नो बिजनीनि चिरां डिस्ट्रिक्टनि बे सासेल' जागोन रावबो जाया नर्थ इस्टआवहाय दिनैहाय WW गेलेनो ओंखारदों बिनि खेला गेलेनायखौबो नोंसोरबो नुखाबाय निउसाव बयबो नुजोबदों दिनै निउसाव ओंखारनाय लोगो लोगो बियो मोनसे बिमा बिफा ओंखारनाय लोगो लोगोनो दिनै बिथाङा गावनो मोनसे निउस चेनेलाव बिबो ओंखारदों होनबा दिनै बेखौ प्रमद बर'आ बा बिनो अनसुंथाइ होनो बा माबा मोनसे खालामनो गोसो गैया नामा बेफोरबायदि स्पर्ट्सआव गेलेग्रा मानसिफोरखौ एसे गोसो हो नोंथांमोननि बै बहाबा कौटिनि साहित्य सभानो बहाबा बैसागु बिदायनो बैसागु बरायनायनो बेफोरजों जाया बेफोरखौबो नांगौ जोंनो बैसागुखौ बरायनोबो नांगौ आरो बैसागु बिदायखौबो खालामनांगौ खिन्थु बेफोरबायदि नङा दिनैहाय नोंनि गेजेराव नोंनि बिटिआरआव नोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवनो नोंनि बिटिआरआवनो बेफोरबायदि हाजिरा मावना जानांगौबा बै बैसागु बिदाय कलकातायाव ना बहायबा नोंथांमोना बैसागु बिदाय खुंहैदों बाव खै कौटि थांखो बैसागु बिदाया देग्लाय हाया नेक्स्ट इयाराव खालामगोन फैगोन बोसोराव हाया बिनि बोसोराव खालामगोन देग्लाय खुङाबानो जाथारा नामा दिनै दिनाव लिडारफोरखौ आं माहाय रासिन मुखुब नुदों एबसुनि लिडारफोरखौबो बहाबा बैसागु बरायनाय बहाबा बैसागु बिदायनो बेफोरबायदियावसो रासिन इन्टारेस्ट होनाय नुदों आं दिनै बेफोरबायदि स्पर्ट्सआव ओंखारनाय गथ'फोरखौ मालाबाबो इन्टारेस्ट होआखै माने हाजिरा मावनानै नों स्पर्ट्सब्लाबो नों खस्थ' खालामनानै ओंखार नोङो हाजिरा मुजिरा मावना गेलेनानै ओंखार बेफोरबायदिसो खालामबाय थादों खिन्थु नोंसोर दिनै बेफोरबायदिखौ नायनांगौ दायथ'आ बे बिटिआर सरकार प्रमद बर' सरकारनावथार बेफोरो रावनियावबो नङा बियो
दिनै बेफोरखौ गोसो होआलाफानो बैसागु बिदाय खुंनाया बाद दोन फैगोन बोसोराव खुंनो हागोन बैसागु बरायनायनो बैसागु बिदायनो बेफोरखौ फैगोन बोसोराव खुंनो हागोन मिथिबाय नों सरकार फैदों होननानै जे देग्लायनो बिराद गाजा गोमजा खुंथारनांगौ फैगोन बोसोराव खुंनो मोनथारनाय नंला बे नङाब्रा बे जानो हाया मालाबाबो मिथिबाय आरो बिनि उनावहाय बे गथ'आ मा होनबावदों बे सेंग्राया मा होनबावदों आरो नायबावदो बिटिआर सरकारा आंखौ हेफाजाब होआखै होनबा लोगोफोर नोंथांमोना खोनाखाबाय सोर हेफाजाब होआखै मा खालामनांगौ बिदिखौ आंनि बुंनाय राव नङा बे जाया खेला गेलेग्रा WWE CWE गेलेग्रा सेंग्रानि राव बियो दिनै बिटिआर सरकारा आंखौ नायाखै होननानै बुंदों लाजिनांगौ बेफोरबायदि दिनै बेफोर गथ' बेफोर सेंग्राया स्पर्ट्स खेला दुलायाव आखा फाखा जे गेलेनो गोरों मानसिखौ दिनै बेफोरबायदि राव बुंजानो प्रमद बर'आ लाजियाखै नोंनि बे बैसागु बिदायनो कलकातायाव खुंनाया बाद दोन बेफोरखौ इन्टारेस्ट लानाङा फैगोन बोसोराव खुंदो बैसागु बिदायखौ आरो ओमफ्राय बैसागु बरायनायखौबो फैगोन बोसोराव बिराद कौटि मा 4 कौटि 10 कौटि गार बिनि उनाव बरायबाय था बिनि उनाव बिदाय हरबाय था बेफोरखौ नाय स्पर्ट्सआव गेलेनो ओंखारग्रा बेफोरखौ हो गोजौ दैखोना हो बिनि नामाव कौटि थाखा गार बिनि नामाव कौटि थाखा गार थेवबो नोंहा लाब दङ जोंनि बर' फिसाया सासे WWE गेलेग्रा ओंखारगोन सोलोंगोन दिनै स्पर्ट्सआव जेसेबां ओंखारनाय बर' सेंग्राफोर प्रमद बर'आ गोसो होनाय नङा जेरैबायदि बुंदों नायनायबो नङा बियो आरो मोननैसो भिडिअ नोंनो खोन्थाबावनोसै बियो नोंथांमोनखौ सांग्रां खालामगोन मिथिबाय देग्लाय दैज्लां सफैगासिनो दं आं बेखौ बुंथ'ला माने भिडिअखौबो खोन्थालांगोन नायलां नोंसोरो मा बे जायगायाव मा जादों दैज्लां सफैबाय दालां बायदों लामाजों दै उसिफावदों बेफोरो जागोन बेफोरनि खोथाखौ नोंसोरो एबार नैबे दैज्लाङाव प्रमद बर'आ खोमाया माथुनानै ओंखारलांनांगोन डेभेलपनि बेलायावहाय नोंथांमोना भिडिअखौ ससे नायलां आरोबाव खोन्थाबावनि अनलि बे भिडिअआ नमुनाल' अनलि फिसाल' खोन्थादों आं नोंथांमोना बेखौ UPPL सरकार प्रमद बर' फेरेंगा जेसेबां एक्स NDFB निफ्राय देरहाना फैनाय MLA फोर MCLA फोर EM फोर अन्तत चेयारमेनफोराबो खोनासंनानै ला आरो नायनानै ला नोंसोरनि खोमाया देग्लाय बोसोराव जिया नामा बे दालां बायना थांनानै बे थैनाय मोनबा मा जागौमोन दैया माबायदि दाहार जादों नंखाय बाखाय फिसा औवानि दालां बेफोर बायनानै दालां सायाव दै नायहैनो थांनायाव माबायदि गोजावलाबायदों आरो मोनसे भिडिअ दंबावो देग्लाय नोंसोरो खोमाया मोजां एरनानै ला ओरैबो एरनानै ला रायजो राजानि खोथा खोनासंनो थाखाय रेडि जानानै थाखा आं बेखौ बुंखायो आरो मोनसे भिडिअ दंबावो अदालगुरिनि बेखौबो खोन्थाबावगोन आं जुब अखा हानायाव बेरगावनि गोबां जायगायाव दैनि सिलिंखार अदालगुरि जिल्लानि बेरगावनिफ्राय बोहैबोनाय गोबां दैमाजों लोगोसे फिसा दैसाफोराबो दैजों बिदिब्ला भिडिअखौबो नुखाबाय अदालगुरि डिस्ट्रिक्टनि प्रमद बर'ल' नङा गबिन्द बसुमतारियाबो खोमाखौ एरनानै ला साफानो रायजो राजानि खोथा खोनासंनो थाखाय रेडि जानानै था आं बुंनाय राव नङा बियो आरो जेसेबां MCLA MLA बे EM TM फोर चेयारमेनफोर नोंथांमोनाबो खोमा एरनानै लाखा खोनासंनो मानो होनना बुङोबा जोंनि UPPLआनो गासैबो डेभेलपमेन्टखौ खालामबाय होननानै बुंदों मानोथो साननैयावनो दैया उसिफावदों बे फिसा नमुना देग्लाय बे जाजेनहांनायसो बियो नर्मेलि बियो बोथोराव अखा हादों भुटानाव दैया लोमसावफैदों नारखोफैदों बास जादों गामिनि रायजो राजाफ्रा दै लोंनांदों अखानि दै लोंनांदों सरकारि अफिसफ्रा दै हाबजोबदों बेफोरबायदि आरोखि थ' बेफोरनिफ्रायबो नोंथांमोना एसे फिसा लेसन लानोखौ सोलोंदो दानिफ्रायनो आरो हायोब्ला
बहाबा बहाबा भुटान गभर्नमेन्टजों दानि सरकाराथ' हानांगोन एसे मानो होननानै बुङोब्ला एक्स एनडिपिफोरानो लिडार गोगोमनो दंखाथारो गाजा गोमजानो गबिन्द बसुमतारिया भुटान गभर्नमेन्टजों बिहा रिलेसना मोजां ओंखायनो राजाजोंबो दानिल' नङा बिथाङा फुराना भुटान हाजो केम्पआव जेला केम्पआव थायो अब्लानो लोगो लाज्लायनाय बे समनिफ्रायनो मोजां रिलेसन थाज्लायगोन ओंखायनो भैरबकुन्दनि दैखौ इन्डियाजों हगारा लाफानो भुटानजोंनो सोफिनायखौ खालामनो नाजादो बेफोरबायदि आरोखि दालां फिसा फिसा फिसाफ्रा गासैबो बायजोबगोन थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बियो सिम्पोल फिसा राव ओंखायनो नोंथांमोना जाहाथे खोनासंनाङा देग्लायनि दैज्लाङाव इउपिपिएल सरकारा प्रमद बर' सरकारा आरो गबिन्द बसुमतारि फेरेंगा थेरेंगा गासैबो बड'सा थड'सा बे सोरबा मा होननानै बुङो एमएलए थेमएलए बेफोर गासैबो खोनासंनो थाखाय रेडि जानानै था जाहाथे नोंथांमोना दानिफ्रायनो रेडि जायो बेफोरबायदिखौ खोनासंनो थाखाय दा भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि